सोनाफोर दासो आंहा आखाइ फारसे सलायनो हादों दा खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सुबाय जिउ फबायनाय महर लानो सोनाफोर दा मुगै इनभाइ ब्लगखौ फरायजोबगासिनो दं जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बरनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना दहाय 4टा बाजियावनो एसे साइकेलखौ सलायनानै फैबाय सोनाफोर मबाइला बेटारि गैयामोन सासे सुबुङा नायदोंमोन नालाय बेलासियावहाय चार्ज होनानै दोननानैसो सालायनानै फैदों आरोना रोंदों हादों गोलैयाखै आरोना नैबे सासे सुबुंखौ आरामसे दाब्लिं लानानै गाखोदों आरोना हमथादों बिमानाव जों राउन्ड मारना फैदों ओरै गावसिनि ओइ ब्रह्मपुत्र स्कुलनि खाथि ब्रह्मपुत्रया बिथिं ओरै गिदिंनानै फैदों आरोना जोंनि बेलासिनि हालोदखौ एसे नायदो सोनाफोर ग्ल'ब बानायनो आखायाव लादों खुनुबेला बानायफेरा फार्स्ट टाइम टेलिफनाव एसे नायै नायै सासेया कार्डबर्डजों ट्राइ खालामदों ओमफ्राय आङो थार्मकलजों ट्राइ खालामनो नागिरदों आरोना बेलाय गाज्रि फाजिलाय थार्मकलखौ नै बिमाया माने एसे इन्ट्रेस्ट मोनदों नालाय दा अबे साबसिन जायो फिसालाना बिमाया बेखौनो लांथोंसै आरोना आं माने एसे सेफखौ खालामना होग्रोदों बाखि गाव खालामगोन फाइनालि बिमाया नै दै थोसिगोन दाना बाहेरायाव गफंनायनि थाखाय मा होनो इयाव फैनाया माबा न' सिङाव गफंनो थाखाय बेयाव फैनाया बेयाव माथो आयै खुनुरुखुम नै माबा खालामनो हाबाय आरोना सार्कोल सेप सार्कोला बारा मोजां नङा नारें जुमब्रा बायदि एसे माबाबावनांगोन एसेबाव बेलेग रोखोमनि ग्ल'ब होननाय जानोसै आरो मा फ्र गयो नै एकदम खुनुरुखुम मोनब्रै लेयार हानानै नों रेडि खालामदो मोनब्रै लेयार हानानै सार्कोल सेपआव हानानै खुरै खुलाफोरजों टिफिन कभारफोरजोंहाय बे आथा सिथाबनानै एकदम बेखौनो एकदम गल खालामनाया नायदो जाखो दोनथ' दैखौ आथा होखानाय एसे माबाथों मोजाङै दोनथां गावनिया जायासै कार्डबर्डजों बानायनो नागिरनाया हनै माबा बोरैबासो जानानै थाबाय दे एसे साफा माबा गाख्लागोन आरो आथाया एसे मोजाङै सिथाबनांगौ है बाबा स्न'फल ओमफ्राय एबारना खाथाखौ बिदि सिथाबसै आरो आथाजों दैजों ना बा बेफोरखौ मोजाङै दोननांगौ नों बे जाग्रा लोंग्रा खाथियाव बिदि थाफैसे ओइलाय बानायगासिनो दङ नों ओंखारनाङा इनै नोंखौ गाइखेर होनानै सिबिग्रोनोसै ओमफ्रायसो नै साफा खालामसै आं दे गाखोदो मा दे आं गाइखेर हरनो दे मा गाखो नङाबा दाना आथिङाव सिथाबबावगोन ना आं फिसानाव हा जिराया होमबालाय टेबोलाव गसंदो हाथारलां बे हेब्रे बेन्दोंखौबो दासो आथिं सुना होदों आङो नोंहा बानायखांबा जा मिथिबाय ओमफ्राय आरो बिनि सायाव द्र' बानायबावनांगोनसो ना रोंगोन आर्टनि द्र' बानायनो ओंसो होनदों आजिखालि मबाइलानो हेल्प खालामोहाय लासै दे गोदो जोंना बेफोरो आखाइनि हाबाया हानि दाउदै हानि मैथ्रु हानि थाइजौ बिदिसो रावा मिथिबाय माबाजों हानिसो सेभ खालामनानै लांनांगौ जोंना फैसानि नङा आरो नङाबा औवानि हासिब सैनानै लांनांगौ बिदि आरो नोंसिना फैसानिसो दे थार्मकलबाबो बाय आथा उथाबाबो बाय गोबाव मिलायबावनो जोंजोंलाय सिदि अखानायैसो ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय मैयाथ' मारगुलिसै बिदिनो जालाय जाखाय लेथेर फेथेरनि गेजेरजोंनो ओमफ्राय बाजार फारसे थांनानैसो ओंखारदों सनाफोर माजों थांगोन आइडिया खालामदो टेनटेने बेजोंसो थांगोन सनाफोर बेजों आंहा आंनि लोगोरि गिदिरखौ रेस्ट होथ'दों एसे ओमफ्राय नै मैया बेलासियावथ' सलायदों होनखाबाय आङो खिन्थु नाम्बारखौनो बोखायाखै आरोना बाबा माबाखौनो इफोरखौनो बोखायाखै बाबा बेखौ बोखाफैलाय सना बोखाफै इफोरखौ एसे नै बोखा डास्टबिनाव दोनखा ओमफ्राय जाबाय बारा बोखाजुबा गोदान नुनांगोन ना एसे गोदान होनना मिन्थिनांगोन ना मालायखौ बाथो आंनो आरोना एसे दोनगोन मा बे प्लास्टिकआल' ख्रेब नांदोंमोन ना साखायाव ओंखायनो आवाज जाबाय थादोंमोन नङाबाथ' बोखाबावनाय नङामोन आं सनाफोर खम जारलाहाय आंजोंबो माबा एकदम क्लास 6-7 आव फरायनानै साइकेल मोनजेननाय बायदि मोनलायथारदों आं थ'दो सनाथ' गाखोनो रोंगौ ओमफ्राय जि मोजांनो नैहायबो हमथाथ'नो रोंगौ ओमफ्राय आंनावबो थोन हमथाहरो आरोना मैया एकदम गिदिंबाय गोलैयाखै आरो मानसिया
जय बाबा विश्वकर्मा आरोना फार्स्ट सालायनायाव एसे बोरैबा जालायोहाय हाखवा जालायो ओमफ्राय उरायसि सनाफोर एसे गोलाव नांबावगोन खोमा साइकेला आंजों साइकेलजों बारा मिलायाखै थेवबाबो मजा सिदा टारगेटआव मोनफैबाय मैखुनैखौनो लांफैदों ओमफ्राय नुदों स्टाइलनो बास्केटआव आरोना थ' आरो मा लाबोनांगौमोनलाय टमेट'आ बेसेबां मादै 20 थाखा फवासेयावसो बास्केटआ समायलायदोंथ' आंना बाबा ओमफ्राय माबा बावनाय मोनो आरोना माने साबि दंबावोमोन ओमफ्राय उनथिंजायहाय आयनायाव नाहरनांगौमोन बिदि मोनोब्रा आयना मोनसे लागायना लानांसिगोन साइकेलाव जानाय नङा माने आयनाजों मोनोना आयनाजों उनथिं नाहरबाय थायोना स्कुटियावबा उनाव मा फैदों मा फैयाखै दाना उनथिं नाहरफ्लाङोब्रा खम जारला जानाय लोंनायासो बजाय जा रोहो गरम सान्दुङा बारा गैयाबाबो थांनोसै जाबाय सनाफोर दासो आंहा आखाइ फारसे सलायनो हादों दा स्कुटियावबाथ' खामानि गैखाथारामोन आखाइ हगारलायना नानि उदैयाव हमथा मोजाङै आं आखाइ मोननै हगारनो हायो हगारा आंनि सिगाङाव दा खालामथार गाज्रि मजा दासो हायो दा बेलाय माथो लांदाङावल' आरो बेबो भिराव नङा रिक्सनि खोथा दङ ना ओमफ्राय मा होनो फिसालाया इदि गाननानै आंखौ माने साइकेलजों मिलाया मोन्दों जाहैदों माने बिना साइकेल सलायबाथाय गस्ला पेन्ट गोजामसो गाननांगौलायनो मा होनना बुंबावनांगौ आरो बिमाया बेसे मजा मोनदों ड्रेसा मारगुलि आरोना नैबेखौ मानखोबावसो लागाव हरे कृष्ण जाबाय सिनाबार मोनफैबाय आरोना जोङो मजाके संजानोसै आरोना ओमफ्राय नै सोनाबार जोंना आङो दोंनै बिजौ खानानै जाग्राया थाइखामानो दं दाना थाइसे ओमफ्य आदाया थाग थिग मोननानै गावस्राबो जाबाय ओमफ्राय नै जोंनोबो सैसि हरबाय दा संगोना संलाथाय आङो दालिबो संनांगौ बेखौ संनांगौ बेखौ भाजा माबार दे मोनाफ्राव गाबोनफोर लागावनोसै आरो मा जालायखो आया ओमफ्राय नैबेखौ एकदम दोनथारदों आरोना आङो मैयानिखौ दहाय फुङाव एसे एवथ्रोमबावबाय गुना थालागि दाथा आं बे मोननैजों बिराद जानो लुबैदों आरोना माने मैखुनाथ' जानो लुबैखानायमोन ओमफ्राय पनिरखौथ' जाखायोआनो सम दाना मोननैजों जाबा मादि जागोन साननानै आङो नेटाव सार्च खालामनानै नायबाय आरोना आङो नुफेराखैमोन ओमफ्राय मोननैनिबो माने रेसिपि माथो मेला दङ आंहासो आन्दायनानै दं आरोना ओमफ्राय नुनायजों जाबजों मोननैजों रेसिपि गोथाव नुनायजों जाबजों मोननैखौबो प्लेनिं खालामनानै लानायसै आरोना सानथामसो जाबाय मैयानोमोन प्लेनिङा मैयाथ' मोनजायासै आं सिगां बक्सआव खिथाखादों नै दा होथांसै आरोना मेंबाय सनाफोर एसे आरोना गोलोमफ्रुबोयो बोबावथो आरो साइकेल सानानै थांनायालाय बाट मोजां मोनदों आरोना आङो उदैयाबो हजम जागोन एसे ओमफ्राय दा बुजानो हाबावनोसै आरोना ड्रेस गानस्लायनानै लागोनसै आं गरम फुरजोब्बाय ओरै ओंखाम दालि गाबगौ मानियानो आंना फुरा रेडि जाजोब्बाय आरोना फुरा माने जेबोथ' गैखाया नालाय सिम्पोलखासो आंना ओमफ्राय ओरै मैखुनाबो रेडि ओमफ्राय जाजोबनो हानाय नङासो फाग्ला फवासे हारसिं जाजोबनो हानांगौ जाखो फिसालायाबो जानायनि गेरेन्थि गैयाना ओंखायनो एसे थाबाय हनै मैगङा सिदा गैथ'लालै आंना मालाय मा होनो भिडिअफ्रावसो बे दुनिया पाउदार बे माबा पाउदार बे हिं माबा मिं सिं खिथायो आंना गैया नर्माल ओरै दालियावबो एसे सामब्राम लागावना हरबाय आङो बेनिफ्रायहाय नै ओरै बासुरन एसे सेरनानै लाबाय आरोना ओमफ्राय सामब्रामखौ नै मिजि हादों ग्रेन्डार हाननो बानायानो जि अयथासारखा आरोना ग्रेन्डाराव होबालाय खनसेनो आराम जाबायमोन जागोन बेबो एसे घि होनानैसो संदों आरोना सोरनाफोर आं माबा थाव गोथांखौ होआखै घिफ्राबो मासि दामा एवा आरो मा जालायखो दसेनो मा जानानै फैयो चार्ज जायो बिदि एवनानै लागोनसै नुनायावथ' बिदिनो नुदों माथो जारा माला नर्मालबाबो जायो आंना एसे मोजाङै ब्राउन कालार जाहोनसै आरोना आंहाथ' जेबो मसला गैया ओमफ्राय नैबेहाय एसे नै गरम मसला एसे सोनानै दोननाय आरोना बेखौनो हरगोन आंहा ओरैहाय सामब्राम गुफुर हाइजें देनायखौ हरखाथारबाय ब्राउन जाहांबाय दे माबायावथ' थावफोरखौ एसे ग्लाम होनानै एवनाय नुयो आङो नाथाय आंनो नांलायला बे थाव ग्लामखौ आंना बिदिनो जागोन आरोना नांस्लिब ओमफ्राय नै बेखौबो होनानै लानोसै ओमफ्राय ओरै मैगंखौ एसे एवथ्रमसै नै साराय दुंबाय नानि बाबा आगैखौ लांथ' होना लिंहर एसे गेलेथ' नायलाय आसपास फोथोबबाय थायो बिमानि मोनामबाय थां गुजुयो थां अ होनो
ओमफ्राय स्वाद अनुसार संख्रि हरबाय आङो बा हिन्दीफ्रावसो बिदि बुङो ना ओमफ्राय रंबो एसे हरनोसै बेयावबो संख्रि एसे रं एसे हरदां दैखौ बख'नो र' बेखौ ओमफ्राय टमेट' ग्लेब जाजासिम एवखाथारनोसै अब्लासिमहालागै नै बेखौबो एसे हरनोसै देहाय दे गरमाव मानो होख्राव एसे गेलेयो नोंसोरलाय मोदोमनायालाय मोदोमहांबाय घियानो होजेननाय लोगो लोगो मोदोमखायोबा अन्नपुर्णा घि नैलाय माथो गेब्लेहांबाय मानोथो मिक्सार नांबावलायगौ एसे खोबनां बेहाबो जागासिनो अरायहाय एसे नांगौ बेहा अरा मिडियाम साइज दान्दिसे उनाव ओमफ्राय एसे थुफ्लेसै बेनो आंना आखायानो मिक्सारनि खामानि मावसिगोन आरोना जायो एसे मोजाङै एवबावगोन र' जाहाथे मसाला होनाय सामब्राम थाव संख्रि बानलु गासैबो मिक्स जायो अ मागो बानलु हरनो बावदों बेखौ लानानै फैदों बारा हरागासिनो दा जानो हायाबा जारला जागारगोन आरोना गरमफ्राव उआ होनलायलायनाय मैखुना जाबाय नै बिदिल' एवखांबाय आं कालारल' एसे मोजां दैया रानबायानो ओइलाय र' बेजोंसो मोनाखैलै र' एवख्रबनायल'सो होला आरोना सुनाफोरनै ग्रेभि खालामगोन नालाय होगोन एसे गोदौथोंसै दान्दिसे उनाव फुर गोदौनायावनो बेखौ हरबाय जासिगोन आरोना बेनिफ्राय आरो नै एवथ्रमनाय पनिरखौ आं गोथाङैबो होनाय नुदों आरोना सोरनिबा भिडिअआवहाय गोबां रोखोमनि संनाय आंना जायो बेनो माथो मोजां नुहांबायलै आंनि ग्रेभिखौबो एबार मोजां गोदौथोंसै मिक्स जाथोंसै गासिबो अर एसे मिडियाम साइज होनानै गोदौहोनोसै नै ओमफ्राय लोगोफोर दान्दिसे उनाव बिदि महर जाबाय आरोना ग्रेभियाबो रानलांबाय लाथा जालांबाय नै स्वादासो मिन्थिसिगोन आंथ' बुजिना मोनला मा जानो सानदों मा मादों मा लुबैयो मा मायो गोदाव सोराव मोननैबो भिटामिनथ' जाजायो ओरै गाइखेर फुदुंगासिनो दङ बेखिनिखौनो गोलोमफ्रुजोबलायबाय नै फोथा सोथा गोलोमदै फुवादां खारलांलायबाय लाबाय सनाफोरनि जारौ मारौनो रोसिखौ ट्राय नायग्रोनोसै दै लोंनो नामा जारलासोहाय ओंख्रि साखिनो नागिरनायावनो दै गांगुलायो आरोना फिसाजोआबो गोथाव बानलुआ खम जादों एसे होजाबावगोन माने ज्रोम जायाखै आरोना गोथाव जायो माथो सनाफोर टमेट' खैसेबाबो थाबाय मैखुननि मोदोमनायाबो थाबाय मैखुनखौ मोजां साइकेल गोदानजों रेसिपि गोदान जाजेननायजों फुरा मजा आरोना दिनै मिरामिस माने मा जानो पनिरा नाथाय मैया एक साइडआव एसे माने दोनथाब जादों आरोना बल खालामबाय आं बानलुबो होला जानोबो हानाय नंखाया फिसालाया ग्रेन्डाराव होनो हाबालाय मोजां जागौमोन मालाबा नेक्स्टआव ग्रेन्डाराव होनानै जानोसै बरिया गोथाव सनाफोर गोथाव ओमफ्राय मा होनो आंथ' साइकेल बायनायखौ देखायबाय नालाय ओमफ्राय आं दामखौ खिन्थानो बावदोंना ओमफ्राय मा होनो दामनि सोंनाय कमेन्ट मोनदों आं एसे मोनसेल' नङा मोनब्रै मोनबासो जाबाय खोमा ओमफ्राय 4,000 आरोना 4,000 गोलैदों बुस्थुआ ओमफ्राय नैबे बेला एक्सट्रा 100 थाखा ना 70 थाखा ना 80 थाखानि मोनथाय बावबाय आङो ओमफ्राय नैबे थालाया बेबो 120 थाखा ना 130 थाखा मोनथाय रिसिप्टआव नायबा नुसिगोन आरो बिसोर मोननैखौ एक्सट्रा लानाय जाबाय बाखि बियो माने 4,000 गोलैबाय आरोना खमसो जाखो ना बारासो जाखो मा होनबावनो ओमफ्राय थुमनोसैबो आरोना ओमफ्राय आं ब्लगखौबो दोनथ'नोसै ब्लगा मारै जाखो मारै माखोथाय मैयानि एसे दिनैनि एसे मिक्स जालाबायबायसो आंना फिसालाजों एसे बेस्थ' थानानै टाइमा थांलागासिनो बिदिनो थ' जायफोर आंनि बेखिनि एकदम लाब्रा डेन्स टाइपनि ब्लग्सखौनो फरायलायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच